मा जाखो लियानमर मा खबर मा खबर जानो गारनो मानो फैदों दखान थांनो नागिरदों मा खोब्रा खोब्रा गोसोबायलाय मा लायनांगौ दखानावलाय दखानाव मा लायनांगौ मालाय होनबाय मा लायनांगौ होनदां दखान होनोब्रा आयु मा लाखोब्ला बेलाय मा लाखो मा लाखो लादो गामसा लादो ओंखाम लादो मा ओंखि ओंख्रिया मोसौ हैद साला नोंनाव मा जाखोलाय लाबोलाय खोन्थालाय दे खाबायना मोसौखौलाय हैद साला थगायदों नोङो थगायदों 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 हेलौ लोगोफोर दिनैसो फार्स्ट टाइम लाइभआव फैबाय आं लाइभ भिडिअ'आवहाय मानो होनब्ला आंनि न'आव बिराद टावारनि प्रब्लेम आरो फन रायज्लायजायो दा ओंखायनो आं दाबसे जायगायावहाय टट' सालायनानै बा गारियावहायनो आङो लाइभआव फैनो गोनां जाबाय जायनि जाहोनावहाय आंनि चेनेलावहाय लाइभ भिडिअ खनसेबो फैफेरैनि थाखाय दासिमबो माबा जायाखै मनेटाइज जायाखै आरोना एप्लाइ खालामनो हायाखै बेनिखायनो आंखौ माने लाइभआव फैनो थाखाय थिनदों ओमफ्राय दा आङो लाइभआव फैबाय आरो लाइभआव रायज्लायनो दा मनेटाइज एसे प्रब्लेम जादों आरो सिगांनियाथ' सिगां थांखाबायानो नङा होमबा सिगांनियाथ' आङो आर्निं जाबाय माखासे आर्निं खालामनायमोन आं ओमफ्राय सिगांहाय नि चेनेला 3 मिनिट जाबाय ओमफ्राय दा नैबे गोदानखाय दा नैबावहाय आङो लाइभ भिडिअ फैफेराखैमोन नालाय आङो दा नैबाव लाइभ भिडिअ होनांबाय आरो हेलौ गुड मर्निं ट्रिफेन बब इय हाय गुड मर्निं आरो हिलारिय' पेलासियस हाय हेलौ इन्ड' पालेस्टिना यो हाय कैसे हो आप लोग को मेरे लाइव वीडियो में आप लोग को स्वागत करती हूँ आप लोग सबको और नमस्ते करती हूँ मेरे तरफ से आप लोग कैसे हो हेलो गुड मॉर्निंग आप लोग सब कैसे हो और खाना खा लिया मेरा लाइफ में 6 जन है 6 जन है हेलो यो हाय यो कमेंट करो प्लीज कमेंट करो मेरा लाइव वीडियो में कैसे खबर आप लोग hello my friend how are you hello my friend how are you to all my friend hello
माबा आंथ' बांद्राय हिन्दीबो बुंनो हाया इंलिसबो बुंनो हाया दा आंनि लाइभ भिडिअ'आवहाय गोबां माबा हिन्दी बालाफोर फैदों आरोना इंलिसफोर फैदों जायफोराखि इंलिस गोरोंफोर आंथ' इंलिस रोङा हेल' प्लिज लाइक वाव लाइक करो प्लीज पूरा हंस रहा है रे ओ लोग वाओ प्लीज लाइक करो माय फ्रेंड प्लीज कमेंट करो और लाइक करो कैसे हो आप लोग मैं तो अच्छा से हिंदी बोलने की भी नहीं सकता इंग्लिश भी बोलने की नहीं सकता सिर्फ बोडो बोलने के लिए आता है प्लीज कमेंट करो और कैसे हो आप लोग फिर से लगे रे ओनली वन मेरे लाइव वीडियो में खानायाव थिं थिंआ थिं थिं सान्दुं दुंनायाव Hello, yours, please, hi. Intro fellas, you English, Indo Palestina, you English. Hi, you English. Hello, English. Yeah. I don't know English. Bye. Hokare going. ज्राव अखा हानायाव थिं थिंआ थिं थिं सान्दुं दुंनायाव रावबो गैया आंनि लाइफआव प्लिज लाइक करो माय फ्रेंड प्लिज लाइक करो कमेंट करो कमेंट भी नहीं कमेंट करो कमेंट प्लीज कमेंट करो कमेंट करो अभी दो जन है कमेंट करो और प्लीज लाइक करो कहाँ से हो आप लोग ट्रिपेन बॉब यो कहाँ से हो हिलारियो पेलासियोस कहाँ से हो आप लोग इंड्रो पैलेस्टीना कहाँ से हो आप
हेलौ कमेन्ट कर' आंनि लाइफआव सासे दङ नायबाय थादों मा बुङो नायखुमाबाय थाखो ना माखो कमेन्ट खालामा मेरा लाइफ में एक आदमी है ना कोई कमेंट ना कोई रिप्लाई ना कोई कुछ बोल रहा है चुपचाप देख रहा है हेलो माय फ्रेंड कैसे हो और कौन है आप मुझे बता दो कमेंट करो बोरै जाखोब्रा थ' रायज्लायाबो जाखो बेलाय मा सिरि थाबाय थाखो बेलाय होद This is my town. He is marketing. This is my marketing. बियो जाहैबाय जोंनि गामिनि दखान This is my दखानदार मा बुंगोन आं मिथिला बुंनो रोंलायलाङासो आं जेबो बुंनो रोङा आं जेबो बुङा इंलिसनि जेबो बुंनो रोङा आङो This is my दखान होनो ना This is my माबा होनो मार्केटिं होनो मिथिलायलाङा आङो This is my marketing This is my दखान नङा खोमा ना हेलौ कमेंट करो और प्लीज लाइक करो लाइक अभी 7:11 हुआ टाइम रावबो फैथारा माथो लाइफआवनो माबा माबि बुजि सोमजिसो फैलाबायो ना गुड मर्निं होननायखौनो बुजियो ना केसे हो होननायखौनो रिप्लाय हरनो रोङो बबेनिफ्राय होननायखौनो खोन्थानो रोंहरो खासे होननायखौनो बुजिया जेबो बुजियै मानसिफ्रासो फैयो कमेन्टबो खालामा ओरैनो थाङो ओमफ्राय
माखासे दखानदार फैयो जोंनि नैबेनाबो दखाना खुलिगासिनो दं। हेलो एवरीवन, कैसे हो आप लोग? स्वागत करती हूँ आप लोग को मेरे तरफ से और नमस्कार करते हो। कैसे हो कमेंट करो, कमेंट बता दो। और कोई है मेरा लाइव वीडियो में?